खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि बड' जब इनफो इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। आं दायो नोंथांमोननि गेजेराव मोनसे जब नटिफिकेशन होनो आखायाव लादों आरो बे जबनि डिपार्टमेन्टआ जाहैबाय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्ट। बेवहाय पस्टआ ओंखारदों 1081 पस्ट टटेल आरो डेटखौहाय एडभार्टाइज डेटखौ होदोंमोन 24 मेआवहाय आरो बेनि एप्लाइ डेटआ जाहैबाय 25 मेनिफ्राय जागायनानै जुननि 25आव जोबहैगोन। एप्लाइ जागासिनो मैयानिफ्राय आं भिडिअखौ दिनैसो खालामनो हादों माखासे उसुबिदानि थाखाय। आं दायो मेन टपिकल होगोन आरोना बेयाव पस्ट वाइज दङ बेवहाय आरो भेकेन्सिबो दङ। फार्स्टआवनो दङ फरेस्टार ग्रेड 1 दङ, बेवहाय 144 पस्ट दं। स्टेन'ग्राफाराव दङ 11 पस्ट, फरेस्ट गार्डआव दङ 812, सार्भेयार दङ 35, बिदिनो गाहायाव दङ। पे स्केला जाबाय बिनिया 14,000 निफ्राय लानानै 60,500 प्लास ग्रेड पे दङ 6,400। फरेस्ट गार्डआवबो दङ 14,000 निफ्राय लानानै 60,500 प्लास ग्रेड पे दङ 5,600। पे स्केला मोजाङानो, गभर्नमेन्ट जब नालाय रेगुलार जब बियो, खुनु कन्ट्रेक्चुवेल जब नङा, पार्मानेन्ट जब बियो। आं दायो मेन बुस्थुखौल' होनाय जागोन बेवहाय, भिडिअखौ बारा गोलाव खालामा, सर्ट खालामगोन। केटेगरि वाइज दङ बेवहाय पस्ट लानानै। फरेस्टाराव दङ 144 पस्टआवहाय आनरिजार्भआव दङ 32 मेल दङ, 14 फिमेल दङ आरो एसटिआव दङ 20 मेल दङ, 9 फिमेल दङ। फरेस्ट गार्डआव दङ 278 दङ आनरिजार्भआव मेला आरो फिमेलाव दङ 119 आरो एसटिआव दङ 71 पस्ट, हौवाफ्रा 71 दङ आरो फिमेलाव दङ 30। माने पस्टआ गोबाङानो दङ। गाहायावबो नै गोबां पस्ट दङ, ड्राइभारफ्रावबो गोबां पस्ट दङ। मेनलि फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डखौ आं नोंथांमोननि गेजेराव बुंगोन। पस्टआ गोबाङानो दङ, बुहुत चान्स दङ आरो देग्लाय। आं दायो एलिजिबिलिटिखौ होनो सानदों बेवहाय नाम्बार 3आव। नेसनेलिटिया इण्डियान जानांगोन आरो इण्डियान जाखायो बयबो जों आसामनिया। ओमफ्राय फरेस्टार ग्रेड 1 आरो स्टेन'ग्राफारावहाय केन्डिडेटआ 21 इयार्स जानांगोन आरो 21 इयार्स जानांगोन, गाहायानो 21 बेनिफ्राय लानानै 38 सिम जागोन। ओमफ्राय एसटिफ्राहाय 5 इयार्स कनसिडार दङ, होमबा 43 सिम थांगोन आरो एसटिफ्रा 43 सिम बैसोआव एप्लाइ खालामनो हागोन आरो। ओमफ्राय फरेस्ट गार्डआव 18 इयार्सनिफ्रायनो हागोन, 18 निफ्राय लानानै 38 सिम आरो बेवहायबो 5 इयार्स कनसिडार दं नालाय 43 सिम हागोन आरो एसटिआ। नै 5 इयार्स दङ। एससि, एसटि, एसटिपि, एसटिएचआ हागोन आरो 5 इयार्स बारा खालामनो हागोन आरो एप्लाइ। फिजिकेल स्टेन्डार्ड बेवहाय दङ, हाइटखौ सुनाय जायो, हाइट चेस्ट सुनाय जायो, खिन्थु हिन्जावफोरनि खेथ्रआवहाय चेस्टखौ सुनाय जाया आरोना, जास्ट हाइटखौल' सुनाय जायो। बेवहाय एसटिपिआ जानांगोन 153 सेन्टिमिटार जानांगोन आरो गोजौआहाय, आरो हिन्जावफोराहाय 145 जागोन सेन्टिमिटारा। ओमफ्राय चेस्टखौ सुदों 79 सेन्टिमिटार जानांगोन नर्मेलावहाय, ओमफ्रायहाय एक्सपेन्डेड खालामब्ला 84 सेन्टिमिटार जानांगोन आरो 5 सेन्टिमिटारा बारायनांगौ आरो। हिन्जावफोरा बेवहाय नांलाया, हिन्जावफोरखौ सुनाय जायो बेयाव। ओमफ्राय फरेस्ट गार्डआवबो फ्राय एखेयानो 153 सेन्टिमिटार जानांगोन एसटिआ, आरो हिन्जावफोराहाय 145, बेयावबो सेम 79 सेन्टिमिटार जानांगोन चेस्टआ, ओमफ्राय 84 जानांगोन एक्सपेन्डेड खालामब्ला आरो 5 बारायनांगोन आरो। बे हाउ टु एप्लाइआव नायबानो जाबाय नोंथांमोना, नैबावहाय पासपर्ट साइजखौ नायबानो जाबाय। जानला मोनला खालामबा रिजेक्ट जानायनि चान्स थायो आरोना। खायसे बुङोना आं एप्लाइ खालामदोंमोन एडमिटआ गवासै होननानै, दा बेवहाय जायो नायनो गोनाङा बेनो। फट'ग्राफाहाय कालार जानांगोन, बेकग्राउन्डआहाय गुफुर जानांगोन आरो। ओमफ्रायहाय जानुवारि 1 तारिखनि सिगां खेबनाय जानांगोन आरो फट'आहाय। ओमफ्राय फट'आ 50% गेजेराव थानांगोन आरो बेकग्राउन्डआहाय। बेवहाय नै पिक्सेल दङ, बेसेबांखिनि जानांगौ बेखौहाय नेट दखानाव थांबानो मिन्थिखागोन, बिसोरो बानायना होगोन। सिगनेसार होनांगोन। डकुमेन्ट्सआ जाहैबाय HSLC बा एडमिट कार्ड बा बार्थ सार्टिफिकेटआनो जागोन बेवहाय। मार्कशिट नांगोन गासिबो क्वालिफिकेसननि, ओमफ्राय कास्ट सार्टिफिकेट नांगोन, एक्सचेन्ज कार्ड नांगोन आरो रेजिस्ट्रेसन कार्ड नांगोन, बेखौ बानायना लायो। ओमफ्राय आङोहाय नैबेखौ
बेवहाय सिलेक्शन प्रडिउसारा मोननै टाइपनि जागोन मोननै फेज दङ फार्स्ट फेज आरो सेकेन्ड फेज दङ फार्स्ट फेजाव जाहैबाय दहाय आं बुंनायानो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट खालामगोन ओमफ्रायहाय सेकेन्डआव जाहैबाय रिटेन एग्जाम दा फार्स्ट फेजाव नायबानो जाबाय नोंथांमोना 26 किल'मिटार हौवाफ्रा थाबायनांगोन आरो हिन्जावफ्रा 16 किल'मिटार थाबायनांगोन बेबो 4 आवार्सआव आरो होमबासो क्वालिफाइड जागोन आरो ओमफ्राय सेकेन्डआवहाय दङ फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्डआ एग्जाम लिरनांगोन खिन्थु बे एग्जामावहाय ग्रेड 1 आवहाय फरेस्टार ग्रेड 1 आवहाय माने 100 मार्क्सनि जागोन ओमफ्राय फरेस्ट गार्डआहाय जास्ट 75 मार्क्स जागोन आरो खिन्थु 30 मार्क्सआ माने एक्सट्रा एक्टिभिटिस मार्क्स होनाय जागोन बेवहाय हमना ला सोरनाबा जुदि पार्सेन्टेजआ मोजांब्ला बेवहाय माखासे मार्क्स होनाय जायो आरो सोरनाबा जुदि एनसिसि दङब्ला आरो कम्पिउटार दङब्ला जिखुनु माने डिप्ल'मा दङब्ला मार्क्सखौ एड खालामना होनाय जायो बेवहाय नायनो हागोन नै एमसिए दङब्ला 10 मार्क्स बिसिए बा 7 मार्क्स मोनगोन बिदिनो मिनिमाम 1 इयारब्ला 4 मार्क्स मोनगोन आरो कम्पिउटारा ओमफ्राय पार्सेन्टेजनि सायावबो डिपेन्ड खालामदों जुदि हाई सेकेन्डारि 45 निफ्राय 59.99% दङब्ला 2 मार्क्स मोननाय जागोन 60 निफ्राय 74.99 ब्ला 3 मार्क्स 75 एबवब्ला 5 मार्क्स होनाय जागोन आरो नै एनसिसि दङब्ला 5 मार्क्स मोनगोन एनसिसि दङब्ला माने मार्क्स एड खालामनाय जायो आरो माने आरो हमगार्ड दङब्ला 5 मार्क्स मोनगोन आरो बेफोरो माने आफ्टार माने क्वालिफाइड रिटेन एग्जामनि उनावहायसो एड खालामनाय जायो फार्स्टलि माने फिजिकेलावहाय क्वालिफाइड जाग्रोनांगोन आरो क्वालिफाइड जाब्लासो रिटेन एग्जाम होनो मोनगोन माने एक्सट्रा मार्क्स मोनोब्ला माने लास्ट सिलेक्शन फाइनाल सिलेक्शनावहाय माने बांसिन चान्स थायो आरो माने मेरिट लिस्टआवहाय बांसिन चान्स थायो आरो नाम्बार 8 आव नाया जाबाय बाय'मेट्रिक्सआवहाय बेयो जाहैबाय माने जिथिया माने इन्टारभिउ जागोन बा रानिंथ' नङा बेवहाय थाबायनाय जागोन अब्ला माने गासिबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ नायगोन आरो जायफोरनाखि माने क्वालिफाइड जायो थाबायनायावहाय बिसोरनिखौ डकुमेन्ट्सखौ चेक खालामनाय जागोन आरो जुदि डकुमेन्ट्सआव जेबो प्रब्लेम गैयाब्ला बिसोरखौ रिटेननि थाखाय क्वालिफाइड खालामना होनाय जागोन आरो नैबेयो बेयाव नायबानो जाबाय बाय'मेट्रिक्स खालामनाय जायो माने चेकिं खालामनाय जायो आरो स्क्रिन टेस्ट खालामनाय जायो डकुमेन्ट्सफोरखौहाय आरो जुदि सोरनाब्ला स्पर्ट्सनि सार्टिफिकेट दङब्ला इन्टारनेसनेल बा नेसनेल दङब्ला एक्सट्रा मार्क्स मोननाय जायो 10 मार्क्स 8 मार्क्स 6 मार्क्स बेखौ नायै होनाय जागोन स्टेट लेभेलनिब्ला 2 मार्क्स होनाय जागोन आरो जुदि फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावखानाय एक्सपिरियेन्स दङब्ला 10 मार्क्स मोनगोन 15 इयार्स मावखादोंब्ला 10 मार्क्स मोनगोन 14 इयार्सब्ला 9.5 मोनगोन सबसे गाहायाव दङ 1 इयारब्ला 3 मार्क्स मोनगोन आरो जुदि एक्सपिरियेन्स दंखायोब्ला मावखानायब्ला आरो माने बेफोर माने एसे हेल्प होयो जाहैदों आरो आफ्टार माने क्वालिफाइड रिटेनाव लास्ट फाइनाल सिलेक्शनावहाय माने एसे मा होनो बेयो सुबिदा होयो आरो माने एड खालामनाय जायो नै रिटेन एग्जामावहाय 100 मार्क्सनि जागोन ग्रेड 1 फरेस्टारावहाय आरो स्टेन'ग्राफाराव एक्सट्रा एक्टिभिटिसावहाय 30 मार्क्स होनाय दङ जितु स्पर्ट्स एनसिसि बा पार्सेन्टेज बेफोरनो फरेस्ट गार्डआव दङ 75 अनलि 75 मार्क्स जागोन आरो बेवहाय ओमफ्राय एक्सट्रा एक्टिभिटिसा 30 मार्क्स नायबानो जाबाय नोंथांमोना नैबेयाव दङ होनाय दंखायो आं मेनलि बुंखादों माने फरेस्ट गार्डजोंहाय ग्रेड 1 जोंहाय आं माने बांसिन बेवहाय बुंनाय जादों आरो जायफोरखौ बांसिन इजिलि जायो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन नैबे वेबसाइटआव थांनानै नै slprb.assam.in माने स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय होनाय जादों आरो बेवहाय थांनानै नोंथांमोना लिंकखौहाय एप्लाइ खालामनो हागोन आरो आं डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौ नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै एप्लाइ खालामनो हागोन माने बेखौ आसाम पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय एडभार्टाइजखौ होनाय जादों खिन्थु डिपार्टमेन्टआ जाहैदों आसाम फरेस्ट डिपार्टमेन्ट 1081 पस्ट दङ माने बहुत चान्स दङ आरो ना एबारो बयबो एप्लाइ खालामबानो जाबाय ट्राइ खालामबानो जाबाय मोननाय मोनैयावनि खोथा एप्लाइ डेटआ 25 मेनिफ्राय लास्ट डेटआ 25 जुन आरो माने 1 मान्थ टाइम दङ आरो मैयानिफ्राय एप्लाइ जाबाय दा एप्लाइ जागासिनो नोंथांमोना लिंकआव थांनानै एप्लाइखौ खालामनो हागोन
आरो आंनि मोनसे रिकुवेस्ट, नोंथांमोना आंनि जुदि चेनेलखौ नायना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामबानो जाबाय, लाइक खालामबानो जाबाय, आरो जाहाथे आरो उनाव फैबाय थानाय जबफोर नटिफिकेसन मोनबाय थायो। बेखायनो बेल आइकनखौबो थुना लाबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय। माने बुहुत हेल्पफुल जागोन बे नोंथांमोननि थाखाय। जेसेबांखिनि जब ओंखारबाय थागोन आं नोंथांमोननो माने आपडेट होबाय थागोन आरो। स' आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। थेंक इउ। जै बर' हारिनि।